दिनै लकेल साम'सा बानायनो नागिरदों। लोगोफोर नोंथांमोना बयबो आंनि नैबे दिनैनि फिसा रेसिपिखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांदो। थारमाने ओरैबायदि साननानैसो नाय, रोंगोना रोङा दे बियो होननानैसो नाय। आं नोंथांमोनखौ सोलोंना ला होनाखै, नोंथांमोना रोंगोना रोङा दे बियो बानायनो होननानैसो नाय। होननोसै आं खेबनोसै दे। मा बानायदों गियान? मा बानायदों? सिंगा। सोर बानायदों? बाबा। दैयालाय? हारसिङै हायो। मिथिबायबा? उनावसो जाबाय। Hello guys, YouTube channel. जाखांबाय। बेबायदि जान बानायनाय गियाननि बियो। Aha. बेखौ हाखाबाय। Samosa. Samosa में बनाना है। दो। Sini aku sedih. Samosa. Samosa. Mana tahu? Tahu. 원미타 얘. 원미타. दानिया जानोसै। बेसेबां गोथाव जाखो ना गियान? जानोसै। लाल साहा बानायबाय, बेनिफ्राय जानोसै। जोंनि सिंग्राया नैबेनो, बेनिफ्राय नैबे नेमखि, खाथा नेमखि। दाना जों जानोसै। माबायदि जाखो ना? दे। गोथाव नंगौना नङा? नैखौ साखिनायसै। गोथाव जादों ना? दखाननि बायदि जादों ना? बरिया। दाना जों साम'सा जानो। First time, साइजआ बारा साइज जायाखै। जानायाल' गोथाव। नोंथांमोनहा माबायदि नुदों खोन्थाहरदो। जानायाव गोथाव नो जोंना गियाना होनबा। साइजआथ' बारा जायाखै, खिन्थु जानायाव गोथाव। Coba. Kita nunggu nggak? न'आवनो बानायनानै जाबाय, बिनिफ्राय साहा लोंबाय, साम'सा, बिनिफ्राय नेमखि, बिनिफ्राय जोङो न'आवनो बानायनानै जाबाय आरो ना। गोथाव ना? भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। बेबायदिब्ला बाय बाय।